मावबादाखौ आंखौ बेखेवगिरि हिसाबै बा जागायजेननाय हिसाबै आंखौ बेखेवनो लिंहरनायलाय आं फैबाय आरो थारैनो फैनानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों। गोबां गथ'फोरा बेवहाय बाहागो लानो फैदों। आं आसा खालामदों नैबे मावबादानि गेजेरजों जोंनि उथिफुनाय उन्दै उन्दै गथ'फोरा मोजां सोलोंनानै लानो हागोन। रोंखा राखा मेथाइ खनगिरि मोसानो हागिरि बा क्लासिकेल लाइननिफ्रायनो जा फोरोंगुरु बिथांमोनखौ बेवहाय फोरोंनो थाखाय लिंनानै लाबोदों। आं आसा खालामो बिथांमोना जोबोद मोजाङै फोरोंगोन आरो बिथांमोननि फोरोंनायनि गेजेरजों गावखौ साफा हारिमु आयदायाव सासे मोजां मोसागिरि, सासे मोजां मेथाइ खनगिरि, सासे मोजां फावगिरि बा जायखिजाया फरायनाय बिथिङावनो जा गावखौ मोजां गियान लानानै सुबुं समाजनि थाखाय मोजां सासे सुबुं जानो हानाय फोरोंनानै गालांगोन आं बेवहाय फोथायनाय दङ। मानो होनना बुङोब्ला बे मावबादायाव फोरोंगुरु हिसाबै मेथाइ खननायनि हाबाफारियाव फोरोंनो थाखाय बयजोंबो सिनायजानाय, बयजोंबो अनसायजानाय जों मिथिं राव फोरोंगुरु हिसाबै बाहागो लाफैदों। गावनि जेसेबांखिनि रोंनाय, गावनि मोन्दांथि माबायदि थाङोब्ला आवगायलांनो हागोन, सासे मेथाइ खनगिरि जानो हागोन, बिथांनियाव गासैबो रोंखा राखाया बिनि गोसोआव दंजोबखायो आरो मेलेमाव दङ। आरो बेखौनो बिथाङा दिनै बयनोबो मोजां गियान होनो थाखाय फोरोंलांनो थाखाय दिनै आवगायबोदों। आं बिथांखौ साबायखर बावदों। दिनैनि बे मावबादानि गेजेरजों बिथाङा गथ'फोरखौ मोजाङैनो फोरोंगोन आंहा मिजिंथिनाय दङ। आरो बेजों लोगोसे मोजां सासे मेथाइ खनगिरि आरो लोगोसे मोजां मोसानो हागिरि, बिथाङा मोसानोबो हायो आरो मेथाइ खननोबो हायो। बिथाङा मोनफ्रोमबो बिथिङाव फोरमाननाय दङ आरो बिथाङा क'क्राझार फाइन आर्ट कलेजावबो सासे मोजां गियान लानानै फैनाय, सोलोंनानै फैनाय, बिथाङा हारिमु बिथिङाव खामानि मावगासिनो दङ आरो बिथाङा आयराखि थियेटारावबो खामानि मावबोबाय। लोगोसे दिनै रायजो राजा रावबो सिनायि गैया। दिनै बिथाङाबो फोरोंगिरि हिसाबै बेवहाय फोरोंनो फैदों गथ'फोरखौ। जुरि बर', बिथां जुरि बर'खौबो आं साबायखर बावदों। गावनि जेसेबांखिनि रोंगौथि आरो बोरै रायजो राजानि गेजेराव जों बाहागो लानांगौ, बोरै जों आवगायलांनांगौ, बोरै जों मोजां मोसानानै बुहुमाव जों सिनायथि होनो हागोन, गावजों लोगोसे गावखौ गायसननायजों लोगोसे जोंनि सुबुं माहारिखौ बोरै मोजां लामाजों लांनो हागोन, बेखौ बे नोजोर बोनानै दिनै बेवहाय जा 3 साननि बे फोरोंनो मावबादायाव बिथाङा फोरोंगिरि हिसाबै फोरोंनो फैदों। आं बिथांखौबो जोबोद साबायखर बावदों। आरो लोगोसे आंनिनो निजा फंबाय लेमसोरां बर', बिथाङा क्लासिकेलाव बिथाङा कमप्लिट खालामबाय। खालामनानै दिनै बिथाङा खैथामान क्लासिकेल स्कुल खुलिनानै माखासे फरायसुला बा उन्दै गथ'फोरखौ फोरोंथाइ होबोगासिनो दङ। आरो दिनै बे जा फंबायनि स्कुलनि गेजेरजोंनो गोबां गथ'फोरा सोलोंनानै साफा मुंदांखा मेथाइ खनगिरिबो जानो हाबाय आरो दिनैसिम सोलोंगासिनो दङ। दा नै इलिसा बिथांमोनाबो आंनि फंबायजोंनो सोलोंनाय। दिनै बिथांमोना गावखौ गायसनना लानो हानाय, बयजोंबो सिनायजानो हानाय सासे मेथाइ खनगिरि जाबाय। कपिल स्वर्गियारी बिथांमोनाबो आंनि फंबायजोंनो सोलोंनाय। मौसुमि बर', जन्मनि बर', जेराव बिथांमोना मुंदांखा मेथाइ खनगिरि जानो हाबाय, बिथांमोनाबो आंनि फंबायजोंनो सोलोंनाय। दिनै आंनि फंबायाबो बेवहाय फोरोंगुरु हिसाबै गथ'फोरखौ फोरोंनो फैदों। आं जोबोद गोजोननाय मोन्दों। आरो लोगोसे करिय'ग्राफार हिसाबैथ' जोंनि नर्थ इस्टआवनो मुंदांखा जानाय अनजय कसारी, जायखौ सिनायि रावबोआनो गैया होनना जों बुंजायो। सारा भारतबर्षआवनो बिथाङा गिदिंबाय थायो सासे करिय'ग्राफार हिसाबै। दा बिथांनि दैदेननायाव दिनै आरो लोगोसे जुगेश्वर बर' करिय'ग्राफार, बिथांमोननि दैदेननायाव दिनै बे मावबादाया जानो थांगासिनो दङ। आं आसा खालामदों बयबो मोजां बेयाव गियान लानो हागोन। साफा मोजां मेथाइ खनगिरि बा रोजाबगिरि बा फावगिरि